बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ' लानानै हास्थायदों दिनैनि बे भिडिअ'आनो जागोन जोंहा गलमा मण्डलिनि जे नैबे फैबाय थानाय गेदेर बर'दिन बिनि शुभेच्छा बावनाय आरो थुलुंगा होनाय हाबाफारि बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन होनना बुङो जा केरल रोजाबनाय बे हाबाफारिया दिनै जोंहा जोंनि गलमा मण्डलिनिनो मोनसे न'खराव जोंहा बियो जादों आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था बिदिनो जोंहा नै केरल रोजाबग्राफोरा नै माने फैबाय थानाय गेदेर बर'दिन आरो बेजों लोगोसे गोदान बोसोर बेनि थाखाय जि गाहाम हामलायनाय आरो थुलुंगा होनाय हाबाफारि नैबेयो जोंहा नैबेथिं जिसुखौ गौरब खालामनानै जोङो रंजा बाजायै दिनै न'खरफोरनो बेफोरबायदि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ दिनै बावदों जाहाथे बिथांमोनाबो बे परियालाबो फैबाय थानाय बे गेदेर बर'दिनाव रंजा बाजायै मण्डलिजों लोगोसे बाहागो लानो हायो बेखौ आसा खालामनानै बे न'खरखौबो थुलुंगाखांनाय होफैदों आरोना जाहाथे बिथांमोना मेथाइ खनगिरिफ्रा नै बिथांमोनानो न'नि गार्जेना जोंहा नै बिथाङानो जाहैबाय माने जोंहा दिनै मा होनना बुङो जोंनि गलमा मण्डलिया केरल रोजाबनो फैदों आरो नै बिथांमोननि न'खराव फैबाय दायो सफैबाय बेनिफ्राय आरो दायो आं सोद्रोमाफोरखौ दिन्थिनो नाजागोन जोंहा गलमा मण्डलिनि केरल रोजाबग्रा दा जोंनि न'खराव सफैबाय केरल रोजाबनाया जोंहा नै बिथांमोनानो जोंनि गलमा मण्डलिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे इसोर फोथायारि केरल रोजाबनाय